বরং মনাং কখায় হাইছে যে অবকেবো তো অস্বীকার খাইমিয়া ত্রিপুরা সারক ও হাস্তেও মেজরিটিनि माइनरिटि थांमोनि हाय देबा आबोथ' कोविड ओमफ्राय गोरों गोरों थायो दागा साबा खायजाक माने हानां पिनां आबो जों अस्वीकार खाइमिया जतन सावकला लेजाक ताबु तंग हालगो जे बर्तमान फियगनाय बदल याकेबा त्रिपुरा मथारक लुकुरनो जे कग्रिमानि जे आसास्रिमानि पुइला ग्रेटर त्रिपुरालेण्ड यागुलो नैनि कोस ना कोस आबोनि यागुलो त्रिपाठी चुक्ति इंखाब्रंनि ताबुक जे तंग हालगो बरकनि जे नुकमानि लुकुरंनि मकल फाइमानि जों जत नुगो जे वालाइलाइमानि बरक बदल काइसावो अबो बाइकी बरक त्रिपुरा सारनो तामो फुनुक याखायबा बरक यक्सारिन लामादारिमान नों खरकसा रेसपेक्टेड लिडार ताइ अबो खनादि जों काइसा गणतान्त्रिक राष्ट्र दङ गणतान्त्रिक राष्ट्रनि आबोतामो ओ राष्ट्रनि बाहायके चालुजोंनो একটা रायदा दङ कन्स्टिट्यूशन होनो बनो ओ कन्स्टिट्यूशन बायनो अब ओ हाथाय ओ हाकतर जेसब फानो तर्थुन अब हास्ते सिकन फानोंथुन हास्ते कतर फानोंथुन अब मा चलिनाय नों दाबो चलियो हनखाय अब रायदा करे हनखाय अब चलिमा ओ रायदानो ओ हानि जत्त लुकुरं नमा मानि चलिनाय ताबो बरक जे कक सिलचाय दंखा साक बिसिखौ तमंलायखा आं बनो सालिया बरकनि बिसिखौ तमंलाय माने ओ बरकनि बिषय आं इंटरवेन खालामनाया किन्तु ताबुक जे बरक कक सिलचा माने बरकनो मारै खालायनाय हा अबश्य जे इलिगेल माइग्रेंट्स बरकनो मा खालायनाय बरकनो तिनि हस्तेव जदि सामरिका जागा रियो आगे बामते अंखा ताबो दं तंखांखाय जों तो ताबुक सुद माइनरिटि सिमिसे कमाजि थांनाय जों ओंखाय नों इ हस्तेनि लुकुरंनि जत्तनि सपोर्ट जाते जगे दंनातै अब अदरवाइज संगय नों किछु खायमानलि नों कक सिलसाखा किन्तु कक केबो नारगलिया केबो खाया आमतै जातंग यातै अंगै नमा सानाय जे तिनि हा गतननि जे रायदा दंनाय कन्स्टिट्यूशन दंनाय बोलो इंग्रेजी बायनो कायसा आमतै जारा इलिगेल माइग्रेंट थुयै स्टैंडर्ड जे ऑपरेटिंग प्रोसीजर एसओपी आवनो रगै जे निनि इलिगेल माइग्रेंट आइडेंटिफाई खायदि एवं बंनो फिखायनि व्यवस्था खायदि अब खायै जुदि नों अन्नबे खायखा अंके तामंनाय सायमान दे बरक बक्सा दा लीगेल इलिगेल बरकथ थानसाव थांनाय हाइ काउंटन ओंखाय डेमोक्रेटिक मासेस कोर्ट केबोनो नाकार माननाया आमते खायनो कक्ति सातुम अब त्रिपुरा मथा सायसुंबो मानिया टीपीएम बो मानिया बीजेपी बो मानिया जत्त मिलिनो देशनि रायदान रगिनो मा खायनाय ठीक आमते खाय कक्ति साखाय अब साखामदा हंगे ताबुक बरक जेहेतु हापांगो त्रिपुरा मथाबो तंगो सार एकेबा सरकारो बरकबो तंगो फियाबा सरकारनि एगेन्स्ट बरकनि जे सभा याखेबा सानमुं मानदाय सकतेन तियै अबले बबो हायके नुक नों बरक सरकार बिसिमो तंगै अब आमदे कक पिसाबो ओ सरकार बुकन कक खानाया ओंखाय नों सरकार बिसिमो तंगै थाखाय तामंनायबा नों खायबरा नखरि फायदि नों और बिसिमो तंगैनो कक सानायनि कक खानाया त्रिपुरालेण्डनि ककबो खानाया गेटा त्रिपुरालेण्डनि ककबो नरक खानाया 125 एमएनएमनि कक साका खानाया आबनो बाहायके खानाय बर ओंखाय नोंथ' हायनो हाय स्ट्रिक दं आबोथ' खालायबेले दादि नों कबो जुदि बरंनो ककनो केबेंखा अंखाय बरंनो बिरुद्ध सभा खायखा अंखाय नों बरं बाय जुदांगो फुनुकदि केंखायसो बयनो पयद खायनाय बरं मोनां नरकनि बदले जे जीएमपी ताबु सीपीएम नि बिसिंगो जे सीपीएम नि बेलेग जीएमपी नरकले सापुद दाखाय याबनो जे भारत हाक्टर जे ओकेरं जे बुसा फिरमानि 100 बार Enggak kayak kuno obonoti lamarago himboto sobarok korang tisarnya obohai prosto datang sar. Tihe dong lesung already tihe dong boleh. Biar statement dekabele. Acha. Ini party statement main pocahkan aja. Dekabele sih. ठीक है सर enggak kayak sar joraman ka hanya hai mak kereng lai firan sar. Okay. ठीक है.